Hesamara ar diplog ni bisho klanya uta sondra parani khoroktam busanai khibui hicks haino thujanai nukhungo thangai shoikya minister prisiketu depma paithogo je mansak subasok khlaika te khoroktam busarok bai kok salakya bongni mung dibas deburma pavitro deburma te suman deburma Akra ni gana ni tabu. Apa puso di pare? Pavitra. Baca, kamu banyak nanya nih, pesarong mau kita minta sekarang nanggo mau sore hari ya, nanya nanggo mau nau rapai mali ya sore hari bagus, keselabo. Iya nontonnya. जों दिनै बालुवाछरा अर्थचन्द्रपारा মই হেজামারা ব্লক नि आन्दारा खलायो गै चिनि ताखु खरकताम ओ जागा बरनि बुमा सगंबारे न थुइजाक थानाय समबाराव गै बंनि बाबु थैका गै आबुन बागै जों गभर्नमेन्ट नि हयते बरकनो ताम ताम सुजुग सुबिदा खलायरि मान आबुन बागै न जों आरो सिडिपियु हेजामारा सह चिनि साब जोनाल चेयारमेन भाइस चेयारमेन सह फाइजाक चिनि ओबिसि नि चेयारमेन चिनि रेसमि बो फाइजाक गै जोंथ अखबरनो साइसेमाया गै ससियेल मिडिया ओ नुगमा बागैसे जों तिनि फुंगो नुखा गै तिनि फुंगो नुगै दिबरो करेक्ट मिटिं पाइमानि आगलो न जों बंगरो फाइका ते बसिकां नि सालो बिन बाबुनि बुजन रक खालायनान बागै जों किजा सुबासु खालायनानि ते थिनांगो बरकनि पराशना नतुइ बर तनिनानि आ बेपाराव न बंनि गार्जियन ताबु बिनि यं ब्रुइ संबाय फाइ कक सालाय फाइका गै थिनांगो जों बंनि लगियो तंनाय के बंनि फ्यूचर तामुनाय आबनति जों सिडिपि साहेब तेजिनि हायर अथॉरिटी सोशल वेलफेयर एंड सोशल एजुकेशन डिपार्टमेंट नि हयतेबो जों बरकनो मान्थलि बाहायके सुबायमान आबो जों साइटक दङ ते जायटक नाय हामबाय।